तारिखे साबसंगे मातोहा चिनि वाइ बेराव नांखुमो जों 28 तारिख डिसेम्बर 2020 आबो एक्सीडेंट नायराव बो खुलाय हस्पिटालाव जों माया बो जों 7 जना निमसियो बो 3 4 5 जना हामिया फेरहा अब गाड़ी एक्सीडेंट उमो जागाखे पुष्पराम हुइते विजय मास्टर तु गंगा मोहन अब जागावो एक्सीडेंट उया फाइमो जागा के आम्बासा देलवाय रिजननि वाइ बिराव जुनो गाड़ी रिजार्व चुबाये 27 तारिख 12 मार्च 2020 तिनियो जां पुष्पराम पारा लबनसर एरिया चिनि ब्रुराव आरो गाड़ी एक्सीडेंट उंगे तिनियो खुला हॉस्पिटल भर्ती उपायमोन यागो तिनि 30/12/2020 तिनि के ब्राउन उची आचों नो होयानै बापना गाड़ी गुरा रिजार्व खेलाये तिनि ब्राउन बुसखाङो न जों जत ब्राउ कमा सालाये तिनि होइतो जा तिनि सामो तिनि जतसु या प्रेसिडेंट नै आम्बासा देलवाय रिजननि जतसु वाइबिराव जों जत खापां खा थाङाखे तिनियो जतसु सामुआ गरि सामु तांले तिनि ब्राउन जों चुबालायतो।